फटबरजरा थिपखाय बाजाराव जनौषधि केन्द्र मुलिनि गला बेखेवदों। कक्राझार जिल्ला फटबरजरा महकुमानि सिङाव थानाय थिपखाय रांगामाथि समबाय समति लिमिटेड मावख'नि मासिगिरि राजीव चन्द्र ब्रह्मनि मासि सामलायनायाव कक्राझार जिल्लानि एडिसि नीथ बिनोद औवारी आरो फटबरजरा सिभिल एसडिअ दिपज्योति गगৈ लोगोसे सिएइचटि कर्परेसन डिपार्टमेन्ट बिटिसि जयन्त खेरखातारिजों लोगोसे कक्राझार एपेक्स बेंकनि ब्रान्च मेनेजार बिन्नी कुमाराबो बाहागो लानायजों जनौषधि केन्द्रनि सोमोन्दै ओनसोलनि रायजो राजाफोरजों सावरायनायजों लोगोसे जनौषधि केन्द्रनि मुलि गलाखौबो थिपखाय बाजारावनो बेखेवना होयो रांगामाथि समबाय समति लिमिटेडनि बानजायनायाव। खौराङाव मख'नाय बायदिब्ला गासै मुलिफ्रा मानसिनि बेराम आजारनि फाहामथायनि थाखाय गुन गोनां एबा ब्रेन्डेड आरो गुबुन गुबुनाव बायनानै मोननाय मुलिफोरजों गासै पावारफ्रा एखे समान आरो एखे गुन होना मिथियो। लोगोसे जनौषधि केन्द्रनि मुलिफोरा गुबुनाव बायनानै मोननायनिख्रुइ खम बेसेनाव मोननायनि बाथ्राखौबो खौराङाव मख'नायखौ नुनो मोननाय जादों। आंनि व्यक्तिगत भाबै साननायाव आङो जिल्ला खुंथायनि जानानै फैदों बावहाय बे केन्द्रखौ बेखेवनानै होनाय जाबाय रायजो राजानि साखि साबादाव। आंनि मथेब्ला बेयो जोबोद गाहाम मोनसे जनौषधि केन्द्र। मानोना जों साफ्रोमबो मानसिया गावबा गावनि सावस्रिखौ गाहामै लाखिनांगौ। बेमार आजार मानसि नालाय जाखायोखा। दा बेमार आजारखौ फाहामनो थाखाय जोङो खाथि खालानि डक्टरफोरनाव बा बबेबा फार्मासिनिफ्राय जोङो मुलि बायनानै लाबोनांगौ जायो। दा नोंथांमोना रायजोफ्रा बयबो मिथिगौ ब्रेन्डेड जे मुलिफोर दं बेनि दामा बहुद बुरजा। दा बे भारतनि प्रधान मन्त्रिया बे मोनसे आसनि प्रधान मन्त्रि भारतीय जनौषधि केन्द्र। बेनि गेजेरजों जे ब्रेन्डेड कम्पानि दामि दामि कम्पानिफ्रा दामि दामि मुलि जे बानायदों बे एखे रोखोमनि जेनेरिक मेडिसिन जेनेरिक माने बै ब्रेन्डेडजों एखे धरननि बे एखे क्वालिटि एखे गुन एखे कम्पनेन्ट गासिखौबो लानानै बे मेडिसिनफोरखौ मुलिफोरखौ बानायनाय जादों। आरो बेयो जाहैबाय सरकारा मानो खालामदों भारतआ मोनसे कल्याणकामि राष्ट्र सुबुं अनफावरि हादोर। सुबुंफोरनि कल्याणनि खामानि मावनायानो सरकारनि बिबान। दा ओंखायनो जोंनि गेजेराव गोबां गोरिब गुन्द्रा मानसिफोर दङ जाय गावनि देहाखौ गावनि सावस्रिखौ थिग लाखिनो थाखाय खाथिनि हस्पिटालाव थांनानै बा खाथिनि फार्मासियाव थांनानै बे डक्टरफ्रा लिरनाय दामि दामि ब्रान्डेड कम्पानिनि मुलिफोरखौ जों बायनानै लानो हाया बायनानै जानो हाया। दा ओंखायनो बियो गोरलैयैनो इजिलि मोननो हानाय जोंनि न'खरनि खाथियावनो जोंनि न' खाथियावनो मोननो हानाय बे औषधि केन्द्रखौ जायगा जायगा बानायनो बेबस्था लादों। बियो दामा जोबोद खम 50-60% खमाव जोङो बे जेनेरिक मेडिसिनखौ PM जनौषधि आसनि केन्द्रनि जरियते जोङो मोननो हायो आरो। ओंखायनो नोंथांमोननि चेनेलनि गेजेरजों आङो रायजोफोरखौ खावलायनो लुबैदों राङामाथि समबाय समिति लिमिटेडनि आन्दाराव दिनै बे थिपखाय बाजारावनो बे जनौषधि केन्द्रखौ खुलिनाय जाबाय। रायजो नोंथांमोना बहाय फैनानै गावबा गाव जे रोखोमनि मुलि नांगौ बेखौ लानानै थांनो हागोन आरो बेखौ गावनि होननानै साननानै ला जाहाथे बे गलाया मेडिसिननि गलाया जाहाथे अरायबो थांनानै थायो। बे मेडिसिन गलाजों लोगोसे डाक्टारनि सिकित्सा खालामनायनि बेबस्था दङ। डाक्टारनि सिकित्साखौ जोङो जाबाय मा जोंनाव जिल्लाया बे क'क्राझार जिल्लानि जइन्ट डाइरेक्टर हेल्थ सार्भिसेस बिथांखौ जोङो इतिमध्ये जोंहा गसाइगावजों अलरेडि जाखाबाय आरो श्रीरामपुराव जानो गोनां दंबावो। जों बहाय जइन्ट डाइरेक्टर हेल्थ सार्भिसजों मोजाङै सावरायगासिनो दङ जाहाथे बे एरियानि जे एरियायाव जनौषधि केन्द्र खुलिबाय बा खुलिनो लागासिनो दं बेफ्राव डक्टरा सरकारि डक्टरा भिजिट खालामनाय बा प्राइभेट डक्टरा भिजिट खालामनाय बहाय मा मेडिसिन मोनो बेखौ नायनानै बे प्रेसक्राइब खालामो। गासै कन्टेन्टफ्रा खिन्थु एखेजोब दामाल' खिन्थु बे जेनेरिक मेडिसिन बै ब्रान्डेड बादिनो खिन्थु खम दामनि मोनगोन। बेसै बुलि जे बे मुलिया मोजां खामानि मावनाय नङा बेखौ रायजोफ्रा साननो नाङा। सानगोन मा 10 थाखानि मेडिसिनखौ नोङो 3 थाखानि मोनबाय हे मुलिया मोजां नङा नामा बेबादि साननो नाङा आरो बे साननायखौ गोसोनिफ्राय होखारना लानांगौ। जोंहा सावस्रिया थिग जानांगौ सरकारा बेखौ गेरेन्टि होगासिनो दङ बेनो।